खुलुमबाय बयखौबो। सिखारनायाबो बांद्राय गोबाव जायाखै, आंबो मेगनाबो एसे नै माबा जानानै दं। दा खोथाया जाहैबाय, आङो दिनै सिखारनाय लोगो लोगो फेसबुक खुलिनाय लोगो लोगो आं माखासे जोंनि फिल्म इन्डास्ट्रिनि माखासे रल प्ले खालामग्रा बिसोरखौ आं नुनो मोन्दों। स' आं बे बुस्थुखौनो आं होननो सानो जे अनिल, जाय मानसिया एक्टिं रल खालामो बर'नि सर्ट मुभियाव, who is Anil? सोर अनिल? अनिलखौ नोंसोरसो बानायदों, नोंसोर अडियेन्सफ्रासो बानायदों। मा लाब दं? ना एक्टिं दं ना मा बाल दङ बिसिनाव? ना एक्टिं स्किल्स दं ना मा बाल दं? नोंसोर जे बे अनिलखौ जे गोजाव लांहोदों, दिनै नोंसोरनो भुगि। मा लाब दं? ना एक्टिं दं ना मा बाल दं? नोंसोरसो लांदों। दिनै मा नुनो मोनखो बेखौ? दिनै जे एफाग्राब गाज्रि जे मोनसे अडिअ' मोनसे भाइरेल जादों, मा नुनो मोनखो? मा लाब दं? आरो मोनसे खोथा खोनासं, गावबा गावनि बिनानाव बिब' सोरबा न'नि सोरबा फिसाजोफोर दंबा सामलाय। माखासे फिल्म इन्डास्ट्रियाव सानै हयै सोहर। आंबो सासे फिल्म इन्डास्ट्रिनि मानसि, आरो बिसाखौबो आं बुंनो सानगोन, बेबायदि जाल्ला माल्ला एक्टर, जाल्ला माल्ला माखासे रल प्ले खालामग्राफोरखौ सानै हयै एवार्ड हो, लिंहर, इनभाइटेसन खालाम। फिल्म अफार हरबानो दाथां, रावबो बिनानावफोरखौबो बिब'फोरखौबो आं बुंहरदों, फिल्म अफार हरबानो दाथां। बे 1000 2000 3000आ ओरैनो फैखायो खामानि मावबानो, जेबो नङा, जेबो नङा। मा सोर फैसा हरनो हानाय इन्डास्ट्रि दंलै बेवहाय? जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रियाव सोर फैसा हरनो हानाय दङ? दिनै जोङो खस्थ' खालामनानै मावो, खस्थ' खालामनानै मावहैथों। दिनै मा अडिअ' भाइरेल जाखो? बेथ' बिराद गाज्रि। होनबाथ' गाबोन आंनि बिनानाव आंनि सोरबा बिब'फोरखौ आंथ' हगारहरनो गिगोन। होनबालाय लाब गैया, लाब गैया। बेफोरबादि मानसिनि फिल्मखौ, बेफोरबादि मानसिनि मुभिखौ नायनानै जेबो लाब गैया। दिनैनिफ्राय बाद हो, नाम लाथ'बावला आङो, माखासे मानसिफोरनि फिल्म मुभि नायनायखौ बाद हो, जेबो लाब गैया, जेबो लाब गैया। नोंसोरसो थोनहरदों, दा नोंसोरनो भुगि। नोंसोरनो थोनहरदों गोजौ लेभेलाव, नोंसोरनो भुगि। दा नोंसोरनो गाहायाव लाबोफिन। आरो नोंसोरनो अडियेन्सनो पाब्लिकनो एक सेकेन्डबो नाङा, एक सेकेन्डबो नाङा, नोंसोरनो पाब्लिकनो बेबादि फिल्म, बेबादि माखासे मानसिफोरनि फिल्मखौ गाहायाव लाबोनो थाखाय एक सेकेन्डबो नाङा। मारै एक सेकेन्डबो नाङा? जै बिसोरनि मुभि नुबाय, बिसोरनि फिल्म नुबाय, स्लाइडल' खालाम मबाइलखौ, नायनांगौ दरखार गैया, भिउ थाङाबानो जायो। नोंसोर मा सानो नोंसोर हर कमेन्टसआव। Thank you so much.